Oh, raksa kola. Uni story lamni bisingo khopjaknai koroi mura wobo haino 4.5 bosor umoni cherai Hritik deborma Sanjay debormani bosala lai thangnai hasteo mar watei haimani bai bobo Twio Kwlwkgwi Langma Chonaini 4.5 bosor umoni Hritik deborma o Nukhungo no thangai haino hai Chubakha Bubagra Product Kishur deborma cheraino kifili manlia phano Buma bufa tei nukhuni borokno kha phan tei khairok maya farka bubagra tongkhalogo salo Bijay Kumar Rangkhol MLA Subud Deborma MDC Umashankar Deborma song bubagra no nukheno Hritik ni buma bufa buchei song kha sajagi kablaikha mukti koplong khlai tei kamini joto lukurok bahanya bubagra phanye hini khanawi jotono pal baksate kothum laika tei bubagra no khulum kobok onglaikha nukhungni borokno KWLKGWI kabukha bubagra je mansakno bobini thangbai thangni phachingtei Chubakha tei edisi hapang tei hasena hapangni phachingtei bo Chubakha chornani bagai biskangni salatai bo chatiak nahi hinai में आया उसके बाद मैं पॉलिटिक्स में आया तो सिर्फ मेरा नहीं मेरा बाबा मेरा परदादा आज लोग मुझे मिलने क्यों आते हैं बुबागरा बोलता है एमएलए साहब नहीं बोलता नेताजी नहीं बोलते तो इसको फर्क करना पड़ता है और अगर आज अपना पितासा को भी ये करना है अपना माइनॉरिटी को भी करना है तो राजा बन के करना पड़ेगा नेता बनता है ठीक है अरे आप जीता है लिपिका दत्त भी जीता है और भी उधर ada pahala kata mandi terputus dokter kalau tak mandi kita ada nak orang apa tak mandi kita datang mandi orang ada pahala kata mandi terputus dokter orang kata ya kata lah kata dokter komplain. Last time. Oh, rada. Oh, rada yo. Aku komplain buat lo. डल था ना Ada pakai nyak. Apa tahu nih kita. Pahala kata mandi apa tahu nih. Orang kau. Apa tahu mandi kita datang itu. Orang ada pahala kata mandi tetap kau. Orang kata ya kata lah kata dokter komplain. Last time. Oh, rada. Oh, rada yo. Aku komplain buat lo. डल था ना Ada pakai nyak. Apa tahu nih kita. Borok tobang ka payi subay kalangmani amchani lukurok baba hairong mato ka tablo bubagrani mayarok nukunya galai ke hambai media takokno ini 2 September 2024 norok joton thaimano potol potikao flashing khabo je thangnai 21-22 tariko galai wati soyawi phaima bai oro ani chorilam constituency ni koraimura village Amtuli village ni ward number 5 koraimura parani Raksa Sarai Sara 4 bosor tai 3 bosor baki tongko 5 bosor tarani bo ajorawar tui belai lomma bai bui buma bufa ko thujak bo abo Twio Kwlwkgwi apro thikya obono khnaboi sini bubagra na ang saka naidei bubagra belai pathetic bepar sini anaroni serai torilam serai khoroksa thikya bono bahike sobai mantam khaimana bo ang bono saikhnarka bubagra belai khairok jaka bubagra to khairok nai chuba nai no joson saimano sini bubagra angka khairok nai chuba nai bo khanai chongmaya
तामो वानसा तामो तकसा तामो गुबुन बसंनि बरक आबोनाया नरक साइमानखाना थांनायाव गुबुन बसंनि बरक वानदि बसंनि बरक नबो थाङै बरां सुबाय मानि आबो नरक साइमानो गेट सिनि बसंनि तो सुबाय दङ ओंखा अमाहायखौ सुबाय दङ ब जाहाथे अमाहाय बिपदक लाय जंनाय बियालुक लाय जंनाय दुखुमानि जंनाय खसमानि जंनाय अमाहायके प्राकृतिक दुर्योग नेचुरल क्लाइमेटिस द्वारा एफेक्ट नाय रक द्वारा थैनाय रक अबाहाय रगनो थाङै ब सुबाय दङ बिनि जा पकेटनि आबो कुनो सरकारनि बुया आबो राज्य सरकारनि बुया एडिसि सरकारनि बुया कुनो मो बुया बिनि ओन पकेटनि होइते ब खायरक जागै बिनि खायरक मा फंनानि आबोनो टुगेनो प्लास नि रुफायम बागै बतिनि और तिनि बरिमुरा विलेजनि और 5 नं वार्ड आमतली विलेजनि थांनाय जराय खरकसा हृतिक देबबर्मा प्राय 4 बोसोर 9 मासनि जराय ब थैथांमानि खबर खोनाबै बर फायनाय फैया और हृतिकनि बुफांखा चन्द्र देबबर्मा ब खायरक जागै आबो आयं सिमि दिनि बेलबारि शान्तिनगर ओंखाय अर्जुन ठाकुर पारा जांगलिया हन नंतु साइमन आबो आ जागाव थाङै फैलायगासिनो आंनि फाइजे आं इसकाङावनो आं शनिबारावनो बनो आं जत्त डिटेल सायखोनारखा बुजागो थैया ताम बाहायके ओंखा बाहायके फ्लादङै थैया आबर बें सायखोनारन परे बानो कब्रखा आं मानदेव 2 तारिख सेप्टेम्बर आं भिजिटो फाइनाय नर साइटंदि गार्डेन साइटङै आं बोसोर नाय रिया आंबो साया आं फाय आं बोसोर सुबाय मान सुबा फायनाय नि बसामन कगनो बनारखा दिनि सुबा फायका एलाकान बरर अरनि जारा तंनाय रक बुबाग्रा बुफोर फाइनास नासिङै दङ अर बरक 11 सिम नासिंलाय मिनि 11 सिम नासिंलाय ताउफ्राय आरायते तिनता तामना नाय दंखा हाजरा नासिङै फन दंखा बरक मालाय मांखा बुबाग्रा जे सुबा फायनाम सुबा फिमांखा मालाय कक साइमानखा बालाय खाटंलाय जाक बालाय तंखलाय जाक खाटंलाय जाक सिनि दाउगो सिनि बुबाग्रा तंख बुबाग्रा तंबाय खाटंलाय जाक बुबाग्रा दङ नि साइनो बरक खाटंगै बंनि कक साइमांखा बखा खुलुगै कक साइमांखा सिनि बियालक लाइफोरो जों बेफोर बिपदक लाइफोरो अमक लाइफोरो केबो गरिफोनो सिनि ईश्वर हाय सिनि बुबाग्रा जों सुबाय दंब्ला नै आ खाटंगा बरक मानाय दालाय खाटंलाय जे बालाय तंखलाय जाक अमा हायकेनो हायनै सालगो बा कुनो बिपदक लाइखा के बियालक लाइखा अमा हायके अमं दंखांके अमा हाय ताबुंनि नेचुरल क्लाइमेटि दुखु माने कष्ट माने दंलाय मा हायकांके आरो फायगलाय फैनाय सुबा फायनाय आपनार नुगुन दङ दसन साइमानि दं त्रिपुरा राज्यआ खायकांके सिनि बुबाग्रान खायजों जापारिते आबो संसाना नाय आबो पाब्लिक नि साबो त्रिपुरा बासिन साइमानि दं आबो गा आबन बगैनो बुबाग्राना हामबाय मारो दिनि आनि कन्स्टिट्युआ करायमुराव आमतली बिसिनि वार्ड नम्बर 5 हृतिक देबबर्मानो फाय सुबा फायमानि बागै बिनि नं नुखुं बरगय मालायबो खाखामन जानगै बंनो खाटुंमानि खाखामनि जानगै कलामनि बागै बरगय फायमार बेलाय बेलाय बुबाग्राना हामबाय मारो ताय आलाकान जत्त अरन बर रगनो हामबाय मारो अमायगन संकरंलाय तंलाय सुबालाय तंलाय बरगनो सुबा फाय तंलाय बियालो सामनि साबो तामं सामनि साम बिपद फाय आबो केब सामिया गाबोनि बागैनो जों सुबालाय आखलाय जों बुबाग्रा तिनि आरो कोनो पलिटिकल प्रोग्राम फायनो गैया आइनो बनो स्लोगान बरिया कोनो बखारिया दास तिनि ब एकटा बिनि बुबाग्रा नि हिसाबै फाय बसुबाना फायमानि अ प्रोग्रामाव थैमानगो फायमानि अ थैमानो खा खामानि ब शेयार खांनि फायमासि आउन बागै बर कोनो स्लोगान तान जों संतो बरिया हाय